गरसे गारबाय मानेखौबो गरसे गरसे गारबाय दाख्लैनिखौबो गरसे गारबाय बेखौबो गरसे गारबाय सिगाङाव गारखा अबे साले Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव दिनै फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअ ब्लग भिडिअसो जागोन लोगोफोर नाय ओमफ्राय आंना हिन्जाव मा लिरगासिनो दं नायनो हागोन नोंथांमोना नै मालाय माबानि हेलेफे ग्रुपनि लिडार जादों मालाय नै अफिसार बुरि बायदि लिरगासिनो नामनो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामबानो जाबाय बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय आबाया नैबेयावहाय गाननायगासिनो मालाय फांखायाबो नै फांखाया गैला माबायानो खलथबानो फांखा लालायनानै जि मोजां नायगासिनो आबा आबा ओइ आवथारा नै मा गाननायदों आबा मा गाननायदों ओजां मुगलि नायदों नै मुगलि मालाय मुगलि नङा माथो दस्रासो होबाय मालाबा नै फांखायाथ' नै गोग्लै बायजोब्बाय ओमफ्राय लोगोखौ भिडिअआथ' ओरैनो सिम्पोलसो जागोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा आं न'आव थानानैनो भिडिअ बानायनाय जाबाय ओमफ्राय नोरैजाय गय बागान नै एवनांगौमोन खावसे एवदों खावसे दंबावो एवबावनांगौ एवाखै भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नाया नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबा जायो अरे कहना क्या चाहते हो नायलां ओमफ्राय मा होनबावनो जेबो होनथ'ला लोगोफोर ओमफ्राय नै जोंना बिमाया ओंखाम जागासिनो दं बाव मा ओंख्रि दिनै ओंख्रियानो गैया जोंना आलु भाजा ना बाथोन गैया बेल' ओंख्रिया दिनैनिया जागासिनो बेजों ओमफ्राय आं जाखांबाय दहायनो ओमफ्राय दा दसे थानानै हेलेफे ग्रुपनि मिटिं दं नामा जोंना ओंखायनो दानो भिडिअ बानायखाबाय आं एसे सिगांनो दाहायबा बानाय मोननाय नङा ओमफ्राय दा हिन्जाव नै दुगैगासिनो मालाय मिटिं दं नालाय दुगैखाबाय सिगांनो ओमफ्राय मा देखायबावनो नोंथांमोननो आन्दायबाय देखायनोनो नै बाव आलु गायनांगौमोन माला गायनो मोनगोन ओमफ्राय नै जोंना अमाया मानै अमाखौबो नायदो लोगोफोर एसे बेसे गिदिर देरखो अमाया नै मानै ओइ मानैबो खासि बुन्दा गरसे गारबाय मानैखौबो गरसे गारबाय दाख्लैनिखौबो गरसे गारबाय बेखौबो गरसे गारबाय सिगाङाव गारखादों बेनिखौ गरसेखौ ओमफ्राय बेनिखौ दाख्लैसो गारहैदों गैला नै फाग्ला उन्दुबायसो अमाया आदार मोनजायाखै नामा ओमफ्राय लोगोफोर ब्लगाथ' बारा गोलाव जानाय नङा मा देखायनो न'आव थानानै मालाया बोरै बानायनो हायो गोलाव आं ओमफ्राय खिन्थु आंनाव कन्टेन्टआ बारा ओंखारा आरोना ओमफ्राय जिखिनि नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरना खिथाहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो बाय